सोरखौबा गिनानै उनफिनना थानाया आंनि आखु नङा। लामानि जोंसिखौ एसेबां गोबाव दोननायनि खोन्थाफैया। थाबैनो बोस्रांना लानांगौ। दैमाया थैदोबाबोथ' रेगाया थैयाखैलै। जोंना रेगाखौ फोजोबना लायैयाथ' गोरोन्थि जाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना गोबाङानो हमदां मोनखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों तिजु बर' बिथांनि स्ट'रि लिरनाय आरो रबिन्द्र एस बिथांनि स्क्रिप्ट डायलग लिरनाय आरो गणेश बर' बिथांनि डाइरेक्ट खालामनाय, लोगोसेनो प्रन बर' आरो परानब बसुमतारी बिथांमोननि प्रडिउस खालामनाय एनबि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय बे बोसोरनिनो सेप्तेम्बर दानाव फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर थुलुंगा। बे सावथुनावनो गाहायै फाव खालामदों मुंदांखा फावखुंगुर शिमां सैनारि आरो फावखुंग्रि प्रियंका लाहारी आरो बिथांमोनजों लोगोसे मेन्देला, सोमावसार, सोमावसिं, लोगोसेनो ब्रजेन, निरिबिलि, नबनिता आरो उत्पल बिथांमोनहा। लोगोफोर, बे सावथुनखौ बिथांमोनहा 25 सेप्तेम्बराव रिलिज खालामनाय जासिगोन। दायो बिथांमोनहा बे सावथुननि ट्रेलारखौ शिमां सैनारि ब्लग चेनेलाव अलरेडि हगारनानै होखाबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थुलुंगा बर' सावथुननि ट्रेलारखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोनहा शिमां सैनारि ब्लग चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।